बे समाव बेखौनो बुंनो हास्थायदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेहाय दिनै मोनसे निउसखौ नुनानै आं गोसोआव गाबखांनाय मोनदों बिनि जुनै आं 65 नं समस्ति ढेकियाजुलि समस्तिनि बर' रायजो राजा आइ आफा नोंथांमोननिसिमसो आं मोनसे आपिल खालामनो आं गोसो जादों। मानो होनोब्ला ढेकियाजुलि बिजाथि समस्तिनि सिङाव थानाय सा ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा गोबां बोसोर सैसोनानै जेंना जेंसिनि गेजेराव भुगिनानै थानाय रायजो राजा नोंथांमोनजों आंहाबो जथेस्थ माने अरिहना दङ आरो आंहा माखासे बेयाव हादान जाजेननायनिफ्रायनो सोमोन्दो थानाय आं सासे बर' सुबुं हिसाबै ढेकियाजुलि समस्तिनि सिङाव थानाय आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आं गुरै खावलायहरनो इच्छा खालामदों। मानो होनोब्ला आं मैया मोनसे जाथाय नुदों जोंनि गेजेराव सासे इन्डिपेन्डेन्ट बिजाथि अनसुमा बसुमतारी होननाय सासे गोख्रों बिजाथिखौ आं बेयाव गसंनायखौ नुनो मोनदों। आं आंनि थिंनिफ्राय बिथांखौ वेलकाम खालामदों। बिथांखौनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा आरो जोंनि एसटि सुबुंफोरा ढेकियाजुलि ओनसोलाव थानाय गासैबो सुबुंफोरा खौसेयै ज' जानानै बे इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटखौ देरहाहोगोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो जोंनि गेजेराव सोरबा बिजेपियाव सोरबा गुबुन हारियाव थानाय गासैखौबो आं गुरै खावलायनो इच्छा खालामदों। गावजों गाव नारा नाथा जायालाखासिनो जोङो खौसे जानानै जोंनि मोननांगौ मावनांगौ हाबाफोरखौ जोङो मावनो हानाय बायदि गावनि मानसिखौ देरहाहोनाया गोनांथि दङ होननानै आं सानदों। मानो होनोब्ला थांनाय 10 बोसोर जोंहा बिथां अशोक सिंगालखौ बिजेपिनि केन्डिडेट हिसाबै हादान ओनसोलनि बर' रायजो राजा सुबुंफोरा देरहाहोनानै समर्थन होबोदोंमोन। नाथाय हादान ओनसोलाव मावनो गोनां जौगाथाय खामानिखौ मोनसेबो मावनायखौनो आं नुनो मोनाखै। बेनिखायनो आं जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरनो इच्छा खालामदों। नोंथांमोना खौसे जानानै खौसे जायोब्ला देरहागोन, खौसे नङाब्ला जेनगोन। नैबे बाथ्राखौ लानानै बयबो नोंथांमोनखौ खौसे जानानै अनसुमा बसुमतारीखौ देरहाहोगोन होननानै आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आरो आं बे खोथाखौबो आं एसे सोंखारि हरनो बा खावलायहरनो इच्छा खालामदों जे जोंनि बे हादान ओनसोलाव थानाय बर' माहारिनि आफादफोरजों बेंजानाय गोबां गुबुन गुबुन दल संगठननि सोद्रोमाफोर बेयाव दोङो। जेरैहाय एसएनडिपिफोर दोङो आरो जोंनि बारग' एक्स भलन्टियारफोरनि मानसिफोरबो दङ आरो बिब्दिनो गुबुन गुबुन बिएलटिफोरनि सापर्टार मानसिफोरबो दङ। बेनिखाय बिथांमोना आरो खौसेयै आबसुनिबो बेयाव गोबां मानसिफोर दोङो। बिथांमोनाबो खौसे जानानै जेन जोंनि बे इन्डिपेन्डेन्ट बर' केन्डिडेटखौ देरहाहोनाया गोनांथि दङ होननानै आं हास्थायो।